खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजार बोरिपारायाव सासे CISF आव साख्रि मावनाय बिथां बिकास बर' 29 बोसोर बैसोनि सेंग्राया मैया गारि एक्सिडेन्ट एबा जाब्रबथाय जानानै जायगायावनो थैदों। खौरांनि बायदिब्ला बिथां बिकास बर'आ गंसे पालसार बाइकजों बिजनी टाउननिफ्राय अक्सिगुरी फारसे थांबाय थानाय समावनो गंसे ब्रयलार लाबोग्रा गारिजों सौदावलायनानै जायगायावनो थैदों। बिथां बिकास बर'आ बाक्सा जिल्ला सिमला फेब्ला बर' गामिनि अरबिन्द बर'नि फिसाज्लामोन। सेन्टारआ गुवाहाटी ट्रिब्युनेलनो होनाय गांसे एफिडेभिट एबा खौरां बिलाइनि बायदिब्ला आलफा उदखारि हान्जाया म्यानमारनिफ्राय गावसोर थानायखौ सोलायनानै चाइनानि युनान प्रभिन्सआव दोरोदलांजोब्बाय। खौरांनि बायदिब्ला आलफा उदखारि हान्जानि मोन 8 थाग्रा जायगा आरो ट्रेनिं सेन्टारआ म्यानमारनि सांगें डिभिजनावमोन। म्यानमारनि आर्मिफोरा बिसोर थाग्रा जायगाफोराव अपारेशन खालामबाय थानायनि थाखायनो आलफा हान्जाया म्यानमारखौ गारनानै चाइनायाव थाहैनांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। टिभि श' क्राइम पेट्रलखौ नायनानै बेयाव दिन्थिनाय माखासे गाज्रि सोलो एबा प्लानिंफोरखौ सोलोंनानै सासे 28 बोसोर बैसोनि सतीश कुमारआ गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों। सतीश कुमारआ दिल्लीनि बियो गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ गाव थाग्रा भारा न'सिम लाबोनानै बुथारनानै गालांदोंमोन। उनाव जायगानि मानसिफोरा न'निफ्राय गेसाव मोनामनाय मोननानै पुलिसनो खौरांखौ हरनायाव दिल्ली पुलिसआ सिख्लानि गोथै देहाखौ बिसनायाव नुनो मोनो आरो बे समाव सिख्लानि गोथै देहाया खावसेयानो सेवफ्रामखाबायमोन। थैनाय सिख्लानि मुङा दिशु कुमारी। न' खाथिनि CCTV फुटेजाव नुजानाय बायदिब्ला सतीश कुमार आरो बिनि मोजां मोननाय सिख्लाया जयैनो न'सिम फैदोंमोन आरो थांफिननाय समाव सेंग्रायाल' हारसिं थांदोंमोन। बे CCTVनि फुटेज बायदियैनो दिल्ली पुलिसआ सतीश कुमारखौ गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दंमोन। जोबनायाव मैया दिल्लीनि सतीश कुमारखौ आसामनि डिब्रुगड़नि मोनसे हटेलनिफ्राय हमनो मोनबाय। पुलिसनि सोंनायाव सतीश कुमारआ बुंथिनाय बायदिब्ला बियो गाव मोजां मोननाय सिख्लाखौ गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायै सन्देह खालामनानै बुथारदोंमोन आरो बुथारखांनायनि उनाव पुलिसफ्रा हमनो हायै बायदि दाबसेनि उनाव दाबसे जायगा सोलायबाय थादोंमोन। बियो गिबियाव दिल्लीनिफ्राय आग्रा, आग्रानिफ्राय लखनऊ, लखनऊनिफ्राय गरखपुर आरो गरखपुरनिफ्राय आसामनि डिब्रुगड़सिम। आसाम डिब्रुगड़निफ्रायबो बियो शिलं फारसे थांनायनि थाग थियारि खालामबायमोन। बेयावनो पुलिसआ बेखौ एरेस्ट खालामनो हाबाय। गलाघाटनि मिरापानि साब डिभिजननि सिङाव थानाय बिश्रामपुराव हानि दावराव दावसिखौ लानानै सासे मानसिया गंसे न'खरनिनो सानै मानसिखौ गोफार आगजुजों सुथारदों। सुथारग्रानि मुङा सिमसन बाग आरो थैनाय सानैनि मुङा कान्धुरा आरो सारुमाय कुमारी। जाथायनि उनाव बुथारग्रा सिमसन बागआ दा खारखुमानानै दङ। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गोसोम सान महरै फालिनायनि थाखाय MP पुलिसआ 6 जनखौ हमदों। 6 जननि गेजेराव सासे BJPनि मावथिबो दंमोन। हमजानायफोरनि मुङा राजेश अग्रवाल, प्रशांत मेहतो, पंकजजों लोगोसे आरो गुबुन 3। बिसोर 6 जना महात्मा गान्धीनि जोनोम सानाव गोबां जायगायावनो ब्लेक डे पस्टार लागायनायजों लोगोसे महात्मा गान्धीनि हेंथा गोबां खोथाफोर लिरदोंमोन। अरुणाचल प्रदेशआव माखासे सिनाय मोनै उदखारिफोरा थाखुमानानै आसाम राइफलखौ गाग्लोबनायाव मैया सासे जवान थैदों आरो सासे दुखु मोनदों। बे जाथाया अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव जादोंमोन। जाथायनि उनाव आसाम राइफलाबो बे जायगायाव उदखारिफोरखौ हमनो थाखाय अपारेशन खालामगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। बिहारनि मुंगेर जिल्लायाव बिहार पुलिसआ गंसे न'खरनि 3 मानसिखौ गनायथि गैयै सिलाइ बानायग्रा फेक्ट्रि सालायनायनि दायाव एरेस्ट खालामदों। हावेली खड़गपुर पुलिस थानानि सिङाव थानाय मुथेरी गामियाव पुलिसआ माखासे सुलुं मोननानै अपारेशन खालामनायाव गनायथि गैयै सिलाइ बानायग्रा फेक्ट्रिनिफ्राय गोबां हाथियार मोननो हादों जेरै गं 10 पिस्टल, गं 3 राइफल, गं 12 मेगजिन आरो गोबां गुलि आरो बेफ्रुहोग्राफोर। एरेस्ट खालामजानाय 3नि मुङा सौरभ साव, बिनि बिदा सुस्मित आरो बिसोरनि बिफा सुधीर। बिसोरो गावसोरनि फेक्टरियाव बानायनाय हाथियारफोरखौ बिहारनि गोबां जिल्लाजों लोगोसे UP, झारखन्ड आरो वेस्ट बेंगलफोराव फानहरोमोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 65,73,678 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,01,997। हामनाया 55,27,934।
आसामाव दासिम 1,86,200 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,52,124। दासिम 33,324 देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 749 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 14 जन थैदों। थैनायफोरनि मुंखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।